फैबाय थानाय समफ्राव माबायदि आवगायलांगोन खामानिफोर माबायदि साबायखर मैया जोंनि रुपाथि मायथाइनि मोनसे फोरबो दोङोमोन अल आसाम अल बड'लेण्ड स्मल टी ग्रवार्स एस'सिएशननि 25 बोसोरनि थाखाय बेहाय जाहा मोनसे कमिटि गोदान दाना लानाय जाबाय। बे कमिटियाव आंखो आफादगिरि महरै सायख'दों। बेयाव माखासे खामानि मावनो गोनां जाहा थागोन। बे गोदान कमिटिया 2002 निफ्राय 2005 नि थाखाय जोंहा बे कमिटिखौ दाना लानाय जादों। जोंहा सा आबादनि गेजेराव माखासे प्रब्लेमा चेलेन्जआ दोंखाबाय थायो। जोङो जोंनि कमिटिनि मानसिफोरा थांनाय 25 बोसोर जों बे चेलेन्जजों जोङो नांबोगासिनो दोङो। दा हमनानै ला जोंहा हानि प्रब्लेमा दासिमबो जोबनो गैया जादों। एभार एन्डिं प्रब्लेम बायदि जालांदों। सरकारा सलुसन होआखै। बसुन्धरा 2 नि गेजेरजों माखासे हाखौ स्मल टी ग्रवार्सनो होनायनि खोथाखौ बिथांमोना एनाउन्स खालामदों। नाथाय बिटिसि आव दाबो बे जाफुङाखै। जोंनि अर्गानाइजेसना जाहैबाय जों अल बड'लेण्ड स्मल टी ग्रवार्स एस'सिएशन। जोंहा मोनब्रै मोनबा डिस्ट्रिक्टखौ लानानै जों खामानि मावगासिनो दोङो। बिटिआर एरिया होनना बुङो। बे एरियायाव बे हानि खामानिया दासिमबो जाफुङाखै। नाम्बार 1 प्रब्लेम। नाम्बार 2 आव जाबाय जोंहा प्राइस स्टेबिलाइजेसन। जोंहा प्राइसआ मोजां रोखोमनि जों दासिमबो मोना। बेनि थाखाय जोंहा कस्ट अफ जितु प्रडाक्शन बे कस्ट अफ प्रडाक्शना बारिदों बारिलांबाय थादों। दा फाननानै जों बेसेबां लाब मोना बे मोनसे प्रब्लेम। बेनि थाखाय सरकारा बारा जोंखौ नोजोर होआखै। नाम्बार 3 प्रब्लेम जादों जोंहा केमिकेल आरो मेनिउरिं। केमिकेल मेनिउरिंखौ दा कन्ट्रलिंनिफ्राय आगारना होनानै डिकन्ट्रल जानानै दोङो। दा इउरिया एमअपि एसएसपि बायदिसिना जि मेनिउर दोङो बेफोर मोननो थाखाय समाव जों मोनाखै। जायनि थाखाय जों क्वालिटि बिलाइ जों बानायनो हायाखै। दा जोङो क्वालिटि बिलाइ फाननो हाबासो जों मोजां दाम मोनगोन। बेखायनो जों बे दिगखौ जों नायदों जे क्वालिटि बिलाइ मा रोखोम बनायनो हायो। क्वालिटि बिलाइ जों प्रडाक्शन होनो हाबासो जोङो मोजां दाम मोनगोन। आरो जोंहा मावनांगौ जोंहा साप्लाइ बनायनानै गायनाय बे बेलाया बाहाय प्राय 75% मोनहैबाय। दा जोंहा मोनसे प्रसेसिं लाइनाव थांनो गोनां जानानै दोङो। माने फेक्टरि फिसा फिसा बानायनायनि मोनसे लामा लानो गोनां जाना दोङो। बे बेला बा बे दिगावबो जों खामानि मावनांगौ जागासिनो दोङो। जे नैबे जोंनि गोदान कमिटिया जों बेफोरबायदि मोनथामसो गोनांथार जोंनि जेंनानि सायाव जोङो बे खामानिखौ मावगोन होननानै जोङो बेयाव गरन्थ लानाय जादों। बेजों लोगोसे आसामाव साप्लाइ फैजेननाया 200 बोसोर जागोन नैबे 2023 मायथाइ। दा बे बेलायाव बेखौ दिनै साखौ मोनसे नेसनेल ड्रिंक हिसाबै फोसावनो थाखाय नोंथांमोना दाबि फैदों। दा बेबायदि नोंथांमोनाबो जों बे दाबिखौ जोंनिया स्टेन्डिं दाबि होनना बुंजायो। जेरैहाय राबारनि खेथ्रआव जेरैहाय माने बेखौ मोनसे नेसनेल ड्रिंक होननानै लायो। जोंखौ जोंनि बे टीनि बेलायाव जोङो नेसनेल ड्रिंक होननानै जोंहा सरकारा एनाउन्स होदों। नाथाय बे मोजां रोखोमनि खामानिफोरा जाफुङाखै। दा बे बेलायाव जोंनि अल बड'लेण्ड स्मल टी ग्रवार्स एस'सिएशननिफ्राय जोङो सरकारनि डिक्लियार होनाय बे खोथाफोरा जाहाथे जाफुङो जोंनि फारसेथिंनिफ्राय बे मोनसे डिमान्ड। आरो होमब्लासो मानसिनि अर्थात सुबुंनि बेलायाव जोंहा ओरैबायदि मोनसे दोङो बोसोराव मानसिया 700 ग्रामल' साहा बिलाइ मानसिया जों लोङो। असमनि साहा बिटिआरनि साहाखौ जुदि जोङो मोजां मोनसे लेभेलाव लांनांगौबा जोंहा साहा लोंनायनि हुदाया जानांगोन। मोजां साहा हुदा लोङोब्ला बायदिसिना बेरामनिफ्राय बारग'नाय खोथाखौ बयबो मिथिगौ। गतिके जोंहा अल बड'लेण्ड स्मल टी ग्रवार्स एस'सिएशननिफ्राय जोङो बे एनाउन्समेन्टखौ जोङो बरायदों आरो जोंहा दाबि दङ।